हेलो लोगोफोर गुड मर्निं एवरीवन बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बेरेफुंजानि आंनि अननाय आरो सिबिनाय आङो बयनिसिमबो जासिहरबाय। आङो नोंथांमोननो नैबेखौहाय मोनसे भिडिअ लाना फैदों दिनैहाय। बे भिडिअआनो जाहैबाय दायो सोलिबाय थानाय PMUIG आवाज प्लास सार्भेनि सोमोन्दै आरोना नोंथांमोननि सिगाङाव जाय जायफ्रा दिनैसिम दाख्लैनिफ्राय सार्भे खालामबाय दङ बा सोरनावबा सार्भे जायाखै बिथांमोना एसेबां गिनांगौ बा जेबो गोनांथि गैला। मानो होनना बुंबा दिनैनिफ्राय दाख्लैनिफ्राय दिनैसिम खेबथाम माने डेटआ सोलायबाय। फार्स्टआव लास्ट टाइम होदोंमोन 13 अक्ट'बर, ओमफ्राय आरो दायो सेकेन्डआव होदोंमोन 18 थारिख, ओमफ्राय आरो दायो होलायबाय दिनै मोनसे अर्डार होलायबाय, बे माने 22 थारिखसिम। आं बेखौनो खावलायनाय जेसेबांखिनि सार्भे खालामदों आरो जाय जायफ्रा दिनैसिम सार्भे खालामनो सोरबा अबेबा थांदोंमोन, सोरबा टाइमनि बेलायाव माने साफायजानो मोनासै, सार्भे खालामनो हाजायासै, आं बेखौनो खावलायबाय बिथांमोनहा थांनाय 18 सनाव जाय जायफ्रा सार्भे खालामनानै दिनैसिम न' मोनबाय नङा होमबा, थिग बेबायदिनो माने थांनाय 18 सनावबो अकल बोसोरबानिल' बिथांमोनहा गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार होदोंमोन आरो बोसोरबा। ओमफ्राय बे जाहैबाय माने 2018 सननिफ्राय दासिम नायोब्ला 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 मिथिबायना 7 बोसोर 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 7 बोसोर ना 7 बोसोरनि गेजेराव खेबसे 7 बोसोर माने 8 बोसोरखौनो हमदो। खिन्थु नैबेनि दा जेनेबा न'नि सार्भे खालामनायाबो गाइडलाइनाव होदों माने 5 बोसोरनिसिमल' होननानै आरोना। खिन्थु जाय जायफोरा दा नैबे आवाज प्लास सार्भे खालामदोंना बिथांमोनहा अकल माने बोसोरबानि गेजेराव कमप्लिट जायाबो जानो हागौ, बा 7 बोसोरबो नांनो हागौ, बा 8 बोसोरबो नांनो हागौ। बिनि बेलायावहाय आं ओंखायनो बयखौबो खावलायदों, सोरबाफ्रा जुदि दिनैसिम जुदि थालांदोंब्ला नांगौथाय गावनो खस्थ' खालामनानै, गावनो लेंहरनानै, गावनो थांनानै लानानै फैनानै साफायफै, अब्लासो नोंथांमोना जागोन। बिसोर मा जाहैबाय, सोरबाफ्रा जोंनि बर' माखासे मानसिफ्रा आङो सार्भेयाव थांनानै जाबायदि नुबाय, जाबायदि मोनबाय, माने ओरैबायदि माने माबा मोनसे आरोना, गावनो माने जेन जासिनानै हैनाय बायदिसो आं नुदों आरोखि। जोंनि माखासे बर'फोरखौसो आं होनदों दै, नैबे जोंनि एरियानिखौसो होनदों आङो जोंनि एरियाखौसो आं होनदों, माने बेलेग जायगानि आंखौ बुङाखै। ओंखायनो आं बुंदों बेलेग जाथिफोरखौ नायोब्ला जोंनि बर'फोरनि माखासे माबाफ्रा एसे बिराद आलदा, माने जासिनासो हैनाय, बा नों माने जासिनासो होनानै हैनाय बा जासिनासो थांनाय, बेफोरबायदि स्टाइलावसो बुङो। माने बिराद कुइसन आरोखि, जागोन नालै, मोनगोन नालै, जागोन जायालै, बेफोरबायदि माने बेबायदि नङा। खिन्थु 2018 सनाव जाय जायफ्रा साफायदों बिथांमोना अलरेडि मोनदों दै। ओमफ्राय दायो आखु मोनसे फैलायबाय दायो 2025आवहाय, बेबो माने बोसोरबानि बाराबो जानो हागौ, खमबो जानो हागौ। ओमफ्राय आं नैबेखौसो खावलायनाय, जायफ्रा जुदि बिदा फंबाय साथाम साब्रैनि बेलायावबो माने बेलेग बेलेग साफायनो हायो दे। सोरबाया माने बिसोरो साफायाबो जानो हागौ, बा माबायाबो जानो हागौ। ओंखायनो आंनि बेलायाव 3 4 दंबा 3 4बो एक्सट्रा साफाय। मानो होनना बुंबा मोनसे समावथ' जों बेलेग जाखागोन नालाय, ओंखायनो आंनिबा 3 4नि बेलायावबो साफायनानै हरनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। आं बेखौनो खावलायबाय बयनिसिमबो, जाय जायफ्रा दिनैसिम जेनेबा साफाय जानो मोनाखै बा सार्भे खालामजानो मोनाखैमोन बिथांमोनखौ आङो माने आरोबाव डेटआ एक्सटेन्डेड जानायनि थाखाय आङो नैबेखौनो नोंथांमोननो भिडिअ बानायनानै दिन्थिबाय, बा भिडिअ बानायनानै आं नोंथांमोननो मेसेजखौ हरनाय जाबायखि जाय जायफ्रा दिनैसिम साफाय जायाखै माने गिनांगौ जेबो बाथ्रा गैला। बा जोंनाव टाइमा दासिमबो दंबायो, टाइमा जाहैबाय 22 थारिखसिम बारायनानै होबाय आरोखि। आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो भिडिअ बानायनायनि गेजेरजों दिन्थिहरबाय जे सोरबाफ्रा जुदि थालांदोंब्ला नैबे 22 थारिखसिमखौहाय नोंथांमोनहा मानसिखौ जेरैखि जाया नेनानैबाबो, लेंनानैबा लाबोनानैबाबो माने सार्भेखौ खालामहो आरो, नङाबा नोंथांमोनहा थालांगोन दै। ओमफ्राय आरो लास्टआव आं नैबेखौ बुंगोन, जायफ्रा दिनैसिम बिदा फंबायनि गेजेरावहाय मोनसेल' बा सार्भे खालामलांबाय, आंनिबाथ' 3 4 जुदि बिदा फंबाय दङब्ला बिथांमोननियावबो एक्सट्रा खालामनानै होनाया गाहाम। मानो होनना बुंब्ला बिथांमोना सानसे समाव ओरैनोबाबो बेलेग जाखागोन नङा होमबा। सोरबाया माने बोसोरनि गेजेरावनो मा जागोन रावबो बुंनो हाया, बा सोरबाया बोसोरथामनि उनाव मा जागोन रावबो जेबो बुंनो हाया। बेनिखायनो आंनिबा माने नामखौ सोनानै हरखानाया गाज्रि नङा आरोखि। आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय। बेरेफुंजानि आङो नै मर्निं वाकसो खालामदोंमोन, लामायाव थाबायनाय फाजैनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो बानायनायनि गेजेरजों खिन्थिहरबाय दे।
बाय बाय।